लोगोफोर नोंथांमोन फिन गुवाहाटी नलपारा थुलुंसिगुरि गामिनि सोमोन्दै फंनैसो बुंनो होननानै फैफिनबाय। बेहाय जाबायदि थासारि जादों जोबोद दुखुनांथाव। मैयाथ' जोबोर गुसु आरो माखासे माने बरफ गोलैदों नङा होमबा। आसामनि गुवाहाटी ओनसोलाव बांसिन गोलैदों बेयो आरो गुबुन गुबुन जायगायावबो गोलैदों आरो मैयानि दिना जोबोर गुसुमोन आरो बार बारनायजों अखा हानायजों बिथांमोना थानाय बे नलपारा गामियाव बै 45 नखरा जाबायदि तम्बु सोंनानै तिरपाल सोंनानै प्लास्टिक सोंनानै थानांगौ जादों बे बारजों जिजोबदों। नोंथांमोना थारैनो भिडिअ नुदों आरो बेबायदि गोजांनाय बोथोराव गथ' गथाय परियालजों जाबायदि थासारि जादों बे जोबोद दुखुनांथाव। दिनै आं नोंथांमोननो बे बाथ्राखौ बुंनो होननानै फैदों। दासिम बर'नि साबेसे लिडारफोरा दैदेनगिरिफोरा बिनि सायाव बाथ्रा बुंदों आरो बिथांमोननो रिलिफ हैदों। आंथ' नुनायाव जोबोर खम नुदों। मोनसे मोननै आफादखौल'सो आं थांनानै खबर लाहैनाय नुदों। एबसुखौ नुबाय, बर' थुनलाइ आफादखौ नुदों आरो बेबायदिनो मोनफा मोननै आफादखौ नुदों। नाथाय जोंनि गोख्रों लिडारफोर बिस्वजित दैमारि बिथां स्पिकार, प्रमद बर' CM बिटिआर, गबिन्द बसुमतारी MLA बो बिथाङा, लोगोसे डेपुटि CM फेरेंगा बिथांखौबो जों नुवाखै आरो गुबुन गुबुन MLA MP फोरखौ जों नुवाखै। लरेन्स इस्लारिखौ नुवाखै जों बेवहाय, बा बिथांमोनखौ ससियेल मिडियायावनो जा सांबादिकफोरनि सिगाङाव फंसे फंनै बुंनायबो जों नुवाखै। बिथांमोना पार्सनेलि माबा मोनसे बुंनायबो जों नुवाखै। हेल्प हैनायाथ' गोजाननि बाथ्रा। स' दासिम जोङो बर'नि लिडारफोरखौ फंसेबो बुंनाय नुवाखै। हाग्रामा महिलारि बिथांखौ फंसेबो बुंनाय जों दासिम नुवाखै। जोबोरैनो दुखुनांथाव होननानै बुंनांगोन। मैयानि सानाव जाबायदि गुसु आरो बरफ गोलैदोंमोन, माने सारन्थाइखौ होननांसिगोन जों बेखौ, अखाजों लोगोसे जाबायदि बरफ फैफादोंमोन बे ओरैबायदि फबदोंमोन गुवाहाटीयाव, माने व्हाइट कालारनि जादोंमोन गुवाहाटीनि माखासे ओनसोला। आरो बै हाजो ओनसोलाव ओरैनोबो गुसुखा आरो दाथ' गोजां बोथोर आरो बै बार बारनायाव बिथांमोननि थानाया माबायदि जिजोबलांदोंमोन, माबायदि बिरखारजोबदोंमोन, बे थारैनो जोबोद दुखुनांथाव। नाथाय जोंनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा सारा दिनै फंसेबो बुङाखै बिथांमोननि रिलिफनि थाखाय, बिथांमोननि रिहेबिलिटेसननि थाखाय, बिथांमोननि रिसेल्टार माने बिथांमोनखौ फिन मोजां न'आव थानायनि थाखाय जेबो बेबस्था लायाखै बा फंसेबो खुगाजोंबो बुङाखै बिथाङा दासिम। स' थारैनो मानो बिदि जाबाय थाखो? जोंनि दैदेनगिरिफोरा मानो फंसे बुङाखै? सरकारखौ मानो प्रेसार होआखै? बिथांमोना सिं सिं रायलायबाय थादों खोमा, बेखौथ' जों मिथिला। नाथाय जों जा थासारि नुदों थारैनो दुखुनांथाव। जोंनि गाहाय गाहाय दैदेनगिरि लिडारफोरा, राजखान्थि लिडारफोरा नाथाय दासिम फंसेबो जेबो बुङाखै। मेनलि हाग्रामा महिलारि जेबो बुङाखै, प्रमद बर' बिथाङा जेबो बुङाखै, बिस्वजित दैमारि बिथाङा जेबो बुङाखै। बिथाङा जानो हागौ स्पिकार, नाथाय स्पिकारा बेफोरबायदि बिथिङावबो फंसे फंनै बुंजायोमोन। पार्सनेलि बर' सुबुं हिसाबै बुंजागौमोन हारिनि खाथिराव। जानो हागौ बिथाङा हिमन्त बिश्व शर्मा सारजों सिं सिं रायलायदों खोमा, जानो हागौ बे बाथ्राया। नाथाय मोगथाङाव जों नुवाखै, बे रायलायनायनि फिथाइखौ जों मोगथाङाव नुवाखै। प्रमद बर' सारनि बिथाङा सरकारजों रायलायनायनि फिथाइखौबो जों दाबो नुवाखै। थारैनो बर' फिसाफोरा जोबोद दुखुनांथाव थासारियाव दं होननानै आं बुंगोन। स' सरकारखौ, मोनफ्रोमबो सरकारखौ आं रिकुवेस्ट खालामगोन बिथांमोना थाबैनो माबा मोनसे स्टेप लायो बै 45 नखरनि थाखाय। आरो फिउचाराव बेबायदि गुबुन सोरबाफोरबो एभिक्सन खालामजानो हागौ, होखार जानो हागौ, न' बां सेफाय जानो हागौ, बिनि थाखायबो गोख्रोङै जों सरकारजों सावरायो। बेखौ आंनि गोरबोनिफ्राय आं सासे बर' सुबुं हिसाबै रिकुवेस्ट खालामो। आरो आंनि भिउआर नोंथांमोनखौ बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामनो थाखाय आं थिनगोन, जेन जोंनि गेदेर गेदेर दैदेनगिरि बिथांमोना बेखौ खोनायो, जोंनि दाबिखौ बुजिनानै मोनो, बर' हारिनि दुखुखौ बुजिनानै मोनो। थारैनो बिथांमोना बुजिखागौ, थेवबाबो बुजियै बायदि जाफ्लानानै दं। जानो हागौ बिथांमोना सिं सिं मावदों, नाथाय जों फिथाइखौ नुवाखै। कंग्रेसनि दैदेनगिरि गर्जन जाबायदि गरजिखांदों, बिथांनि गरजिनायखौ नोंथांमोना खोनाबा माने थारैनो मोजांबो नांगोन, इन्टारेस्टिंबो मोनगोन। बिथाङा थारैनो दिनै आसाम सरकार आरो बिटिआरनि सरकार आरो दैदेनगिरिफोरखौ जेरै मेरैनो रायदों होनबाबो गोरोन्थि गैया। बिथाङा मा मा वार्ड बाहायदों, आसाम सरकारआनो बुं, बिटिआरनि सरकारखौनो बुं, बिथाङा बुंदों महम्मद बिन तुगलक, गियानि मूर्ख राजा जुनाखा, नङा होमबा? नोंथांमोना जारिमिनखौ जुदि फरायदोंबा गियानि मूर्ख राजा महम्मद बिन तुगलकनि सोमोन्दैथ' मिथिखागौ। बिथाङा माबायदि गोरोन्थि खामानि मावोमोन, राजधानिखौ माबायदि सोलायोमोन। स' बेजों रुजुदों जोंनि बे मोननै सरकारखौ, आसामनि सरकार आरो बिटिआरनि सरकारखौ गियानि मूर्खजों महम्मद बिन तुगलकजों रुजुदों। बिथाङा राजखान्थियारि लेक्सार होदों। सरकारखौ आं गियानि मूर्ख होनना बुङाखै, बे जाहैबाय गर्जन बिथांनि बुंनायसो बेयो। बिथाङा गियानि मूर्ख बुंनो नागिरदों। बिथाङाबो गोबां माने बेड लेंगुवेजबो बाहायदों, दादागिरि, गुन्डागिरि, बुरबक बेबायदि सोदोब बाहायदों। बेबायदि सोदोबखौ बे साननैसोआ जोंनि लिडारफोरा बाहायगासिनो थादों।
स' एराउन्ड जुदि जों गिदिं गोदा नायोबा बर'नि राजखान्थिया मोनथामसो सेन्टेन्सआवनो गिदिंना थाबाय थादों बे साननैसो बुरबक दादागिरि गुन्दागिरि हिज्रा बायदिसिना वार्ड नङा होमबा बिनि सायावनो सोनारनानै थादों मावजि बुन्दा बेबायदिबो वार्ड मोनसे भाइरेल जागासिनो दं आरो बिथाङा बुंबावदों मरेललेस इथिकलेस स्टुपिड स' सरकार मोननैखौ बेबायदि वार्ड बाहायदों आंनिफ्राय बुंनाय नङा नोंथांमोना गाज्रि मोननाङा बे आंनि वार्ड नङा आरो आं माब्लाबाबो बे वार्डखौ बाहाया सरकारनि थाखाय बा सोरबा दैदेनगिरिनि थाखाय माने गर्जन बिथाङा बुंनाय राव बिथाङा हिमन्त बिश्व शर्मानि खामानिखौ महामुर्ख कालिदासजों रुजुदों जेब्ला कालिदासआ गियान मोनाखैमोन बिनि सिगां जोबोर जाम्बामोन गाव जाय दालायखौ दानगोन बेयाव जिरायनानै दानोमोन कालिदासआ बेबायदि मोनसे सल' दं मा सानाक्य बिलाइ बेबायदि बायदिसिना वार्ड बाहायदों हिमन्त बिश्व शर्मानि सायाव बिथाङा जानो हागौ बिथाङा राजखान्थि लेक्सार होदों नाथाय दिनैनि थासारियाव हिमन्त बिश्व शर्माखौ जोङो मा बुंनो नङा होमबा जोंनि बर'निनो माखासे गेदेर गेदेर लिडार दं दैदेनगिरि दं बिथांमोना थारैनो बे बाथ्राखौ दिनैनि थासारियाव आं बुंगोन जे बिथांमोना थारैनो बै 45 नखरखौ रिहेबिलिट खालामनायाव फेलें जादों बिथांमोना सरकारखौ नारसिननायाव फेलें जादों आंबो बेखौनो बुंगोन स' गुरै आं रिक्वेस्ट खालामगोन जोंनि गेदेर गेदेर दैदेनगिरिफ्रा रावनिबो नाम लालि आङो बिथांमोना जेन जोबोर थाबैनो बे जेंनाखौ सल्भ खालामो बेखौनो आं अरायबो रिक्वेस्ट खालामगोन बै 45 नखरा जेन माबा मोनसे सेल्टार मोनो थानाय जायगा दखरसे मोनो बिथांमोना मोजाङै जेन रायजो जाफिननो हायो आं बेखौनो रिक्वेस्ट खालामगोन जोंनि सरकारफोरखौ जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोबनायाव मोनसे बाथ्रा बुंगोन जे जोंनि बर'फ्रा जाबायदि अत्याचार खालामजादों इनाय अनागार खालामजादों बेखौ नुनानै नोंथांमोना मा गियान मोनदों गोदोनि समावबो जोंखौ गोबां अत्याचार खालामबोदों नाथाय दिनैनि समावबो जों गोबां अत्याचार खालामजागासिनो थादों बेखौ नुनानै नोंथांमोना अरायबो मोनसे बाथ्राखौ सान जाय हारिया खौसेथि गैया जाय हारिनि गेजेराव खौसे गैया जाय हारिया दोंसे दुरुंजों खाबथाजानाय नङा बै हारिखौ बेबायदिनो अत्याचार खालामबाय थायो जाय हारिया सोलोंथायाव जोबोर गोग्लैसोनाय जाय हारिया इक'नमिकेलि पलिटिकेलि जोबोर दुर्बल जाय हारिया माने गोख्रों मोनसे थामोनथानि खुन्थिया गैया बै हारिखौ अरायबो गादबबायानो थाखायो बिनिखायनो राजखान्थियारि बिथिङै गुबुन गुबुन हानजानि गेजेराव नांलाय खमलाय जायोबाबो जों मानसि हिसाबै जों सुबुं हिसाबै अरायबो खौसे जानो नाजानांगोन फैनाय 5 बोसोर 10 बोसोरनि गेजेराव जों जुदि खौसे जायाबा जों माखासे बिथिङै डिप्राइभ जानायनि मोनसे चान्स दं माबोरै जोंखौ गादबगोन जों हमस्लाबना मोननाय नङा सोलोंथाइ बिथिङाव जों गोख्रों जानो नाजानांसिगोन बेखौनो आं अरायबो बुंगोन जोंनि सुबुंफोरा सोलोंथाइखौ बारा मर्यादा होनायखौ जों नुनो मोनाखै बांद्राय माने गोसो होनायखौ जों नुनो मोनाखै नाथाय बेबायदि जों जुदि खालामबाय थायोबा नोंथांमोना मिथिगौ मेटाभार्स बायदि गोदान इन्टारनेट फैगासिनो दं इन्टारनेट बेबस्था मेटाभार्स दुनिया ओरैबायदि आप टु डेट जालांबाय बे आप टु डेट जालांनायाव जोंनि मानसिफ्रा जुदि सोलोंथायाव जोबोर बेकवार्ड जानानै थायोबा बै मेटाभार्स इन्टारनेटनि जुगाव नोंथाङा मा खालामगोन साननो गोनां जों खौसे जानांगोन सोलोंथायाव जों स्ट्रंनि सायाव स्ट्रं जानांगोन स्ट्रंगेस्ट जानांगोन जों सोलोंथायाव आसामाव नङाबा जों खिन्थु गावनि थामोनथाखौ रैखा खालामनो हानाय नङा खुलुमबाय।